बे गामिया जाहैबाय सुकानजुलि ना सुकानजुलि नैबावहाय आर्मि ट्रेनिं जायो गावलायनाय बायदिसिना बम गावनाय रकेट लन्चार गावनाय सब बेयावनो ट्रेनिं जायो नै रायजोफ्रा नायनो हागोन जायगाया नै बिराद मोजां नैबेयाव गावो आरो बै हाजोआव गावहरब्ला बेयाव गुलि रोगाग्राबो थाखायो गावफुनाय समावनो लानानै फैयो बारसिनलायनाय जायो बेहाय मानसिबो थैयो जावनानै लायो आरो नैबेथिंहाय ग्रेनेड बायदिसिना गारनाय जायो सब बेयावनो सोलिजोबो आरो ना आर्मिफोरनि ट्रेनिङा जायगाया नै बिराद मोजां सुकानजुलि हाजो होनना बुङो नैबेखौहाय बेनि ओरैहाय जाहैबाय अरुणाचल भुटान गोलैबाय आरो नै ओरैहाय जोंना इण्डियान गोलैबाय देवानगिरि सुकानजुलि जायगाफ्रा मोजां मोजां नामा नै रायजोफोर नायनोबा आरो अखाले हाजो इण्डिया बाहेरायाव भितरावनो थायो आरो फुरा गावलायनाय कम्पिटिसननि बहाय सोलियो गावलायनायथ' नङा ट्रेनिंसो इन्टारभिउ बेजों लोगोसे जोंहा नै बायद'मोन दंफायो नै नायनोबा नै बिसोरो बिनिनोखा बेरायफैदों आरो आं बहाय प्लेसआ बिराद मोजां बे जायगाया कुम्ब्रिघाटा पार्की जुलि सोनाब साहा खना जायोना बेयो ओमफ्राय नै दा एसे फट' लानानै थांसै बायद'मोनखौ लिंफादों आं जायगाखौ मिथियामोन नालाय बिसोर फुरा मिथियो बिनि थाखाय बिराद मोजां जायगाया नै बे थादों फट' खेबजानोबा थादों इउटुबावबो नुसिगोन नोंसोरखौनो दे सोर माबायदि थादों मोजां थादों जायगाया खिन्थु बिराद मोजांलै नै दे रेडि मोजां देलाय दे औ जाबाय दा बाइकआव गावानि गाव बैथिंनो थायग्रा नोंनि मोनसे बाइकआव थायो बेहाबो हैनो थाखाय बायदियाव जागोन होनबा नों एसे दाव दे भिडिअ प्लास फट' सोलिबाय थायो मोननै जागोन बेवहाय रायजोफोरनि रायजो बिसोरो बे गामिनिनोखा रेडि 1 2 3 दे बास रेडि स्टार्ट दे माबाफोर बुंबा बुंदो मा बुंनो गोसो दं आरो बेजों ओंखारलांनानै बैयाव खारहैनांगौ खारनाय कम्पिटिसन जायो बेवहाय आरो बे दैमा मानबायनाय कम्पिटिसन जायो गावलायनाय कम्पिटिसन जायगायावहाय बेयाव माने फाइरिं सोलिबाय थायो गोदान जेसेबांनाखि आर्मि जेथिया फाइरिं सोलियो बेयाव मोसौ मासेबो थानो मोना दायनि मोसौ दङ आरो बेयाव मोनसे नैबे फिल्डआवहाय बिराद गिदिर मेचिन माने कामान्ड'फोर बहायो